खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन इउक्रेन रासिया वारनि मोनसे जोबोर लेटेस्ट आपडेट लानानै फैदों आरो दिनै दावहानि 132थि सान सफैबाय बा बेखौबो बारबाय आरो बे 132थि सान बारनायाव दिनै मोनसे निउसआ जोबोर भाइरेल जादों। बे निउसआ जाहैबाय रासिया बे दावहाखौ देरहासार जाबाय बेबादि रासिया दाबि खालामनानै लादों। थामहिनबा डनबास रिपाब्लिकआ थामहिनबा लुहान्स आरो डनेस्कआ टटेलि आबुङै रासियानि आथिं सिङाव थांबाय बेबादि फोसावदों। रासियानि डिफेन्स मिनिस्टार sergei सोइगुआ बे बाथ्राखौ फोसावदों आरो लोगोसे व्लादिमिर पुतिन बिथाङाबो दिनै मोनसे बाथ्राखौ फोसावदों। लुहान्सआ टटेलि रासियान आर्मिनि सिङाव थांबाय आरो लोगोसे डनेस्कआबो बुंनो थाङोबा 100% रासियान आर्मिनि सिङाव थांबाय बेबायदि बुंनो नाजादों। मा बिदिब्ला बे इउक्रेन रासियानि दावहायाव जाय टारगेटखौ लानानै जाय थांखिखौ लानानै रासियाया इउक्रेनखौ गाग्लोबदोंमोन बै थांखियाव दिनै रासिया साक्सेसफुल जाबाय नामा? फ्रेन्ड्स, नोंथांमोना बे जोबोर गुसुं भिडिअनि थ्रुयै बेखौ मिथिनो मोनगोन मा थारैनो बे इउक्रेन रासियानि दावहाया जाय टारगेटनि थाखाय जादोंमोन, जाय जाहोननि थाखाय जादोंमोन, बै जाहोना जोबनाय थासारियाव फैबाय। रासिया बुंदों डनबास रिपाब्लिकआ इउक्रेननिफ्राय उदां जाबाय, मोनसे हादरनि बबेबा मोनसे खोन्दोखौ उदां जाबाय बेबायदि मोनसे सेन्टेन्स बुंदों रासियाया। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गमामायैनो बुजिना मोनगोन रासिया मा देरहानो थांदों आरो बुहुमनि थाखाय बे मा खैफोद आरो बै देरहानाय ओनसोला जाय ओनसोला रासियानि सिङाव थांदों बै ओनसोला गासै बुहुमनि थाखाय नेट' भार्सेस रासियानि थाखाय मोनसेदि बाफार जन जायाखैना। स' नोंथांमोना बेखौ थारैनो बुजिगोन भिडिअखौ जोबजासिम नायोबा। रासियानि डिफेन्स मिनिस्टार बिथाङा बे बाथ्राखौ बुंदो दि टटेलि लुहान्सआ आरो डनबास ओनसोला रासियान आर्मिनि सिङाव थांबाय आरो व्लादिमिर पुतिन बिथाङा मा बुंखो जे लुहान्सआ टटेलि रासियाननि सिङाव थांबाय। डेट मिन्स जाय टारगेटखौ लानानै बे दावहाया जादोंमोन बै टारगेटआ ओरैबायदिमोन जे डनबास ओनसोला थामहिनबा डनेस्क आरो लुहान्स बे मोननै जि ओनसोल बे मोननै ओनसोला गमामायैनो रासियानि सिङाव थांबाय आरो बेखौ उदां खालामनो थाखायनो बेखौ सेनो थाखायनो इउक्रेनखौ एटाक खालामदोंमोन रासिया बेबायदि गिबि समावनो बुंदोंमोन। कियेभखौ सेनाय नङा, इउक्रेनखौ सेनानै लानाय नङा टारगेटआ, नाथाय बेखिनि ओनसोलखौ जाय रासियानि हामोन बेबायदि बुङो रासिया आरो बैखिनि ओनसोलखौ इउक्रेननिफ्राय सेनानै लानो हाबाय। बे जाबाय दिनै sergei सोइगुनि बुंनाय आरो व्लादिमिर पुतिन बिथांनि बुंनाय बेबायदि फोसावदों। लोगोसे गावनि आर्मिखौ साबायखर बावदों व्लादिमिर पुतिन बिथाङा दिनै बे देरहासारनायनि थाखाय। आरो लोगोसे लिचान्स्क ओनसोलाबो इउक्रेननि आखाइनिफ्राय रासियानि आथिं सिङाव थांबाय बेबादि सोइगु बिथाङा बुंदों। माखासे हाप्ता इउक्रेननि आर्मिफ्रा बे लिचान्स्कखौ रैखा खालामनो थाखाय नाजादोंमोन, नाथाय दिनै बेबो रासियानि सिङाव थांबाय। जाबादि मरिय'पलआ डेस्ट्रय जालांदों लिचान्स्कआबो दिनै जोबस्रांलांबाय होननानै आं बुंगोन आरो बे टटेलि रासियानि सिङाव थांबाय आं बेबायदि बुंगोन। आरो बेबायदि एलपिआर लुहान्स पिपल्स रिपाब्लिक आरो लिचान्स्क ओनसोला जाबादि इउक्रेननिफ्राय रासियानि सिङाव थांबाय, नाथाय भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों। बे बाथ्राया जाहैबाय मा, इउक्रेननि बे दावहाया सोलिबाय थागोन, इउक्रेना माब्लाबाबो रासियानि खाथियाव सारेन्डार खालामनाय नङा बेबायदि बुंदों भल'दिमिर जेलेन्स्कि प्रेसिडेन्ट इउक्रेन बिथाङा। आरोबाव भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन मा, बे बाथ्राया जाहैबाय लिचान्स्कखौ फिन सेफिननानै लागोन इउक्रेना, नाथाय बे लिचान्स्कआ बै डनबास रिपाब्लिकआवनो गोग्लैयो। डनबास माने जाहैबाय लुहान्स आरो डनेस्क लोगो नांनानै डनबास रिपाब्लिक जायो। अब्ला बै ओनसोलानो टटेलि रासियानि सिङाव जुदि थांमारबायबा जाबायदि व्लादिमिर पुतिन बिथाङा सोइगु बिथाङा फोसावदों बे हिसाबैथ' डनबास ओनसोला रासियानि सिङाव थांबाय। बिदिब्ला बे ओनसोलानो रासियानि सिङाव थाङोब्ला भल'दिमिर जेलेन्स्किया लिचान्स्कखौ बेबायदि सेफिननायनि बाथ्राया माने बेसेबां एक्सेप्टेबल बेखौथ' बुंनो हाया। व्लादिमिर पुतिन बिथाङाथ' बुंदों लुहान्स ओनसोलनिफ्राय इउक्रेननि आर्मिफ्रा फावसायनानै थांबाय, नागारनानै थांबाय बेबायदि बुंदों आरो दिनै कमप्लिटलि कब्जायाव दङ लुहान्स आरो डनेस्कआ। बिदिब्ला लिचान्स्कखौ माबायदि इउक्रेननि आर्मिफ्रा सेनानै लाफिनगोन बेखौथ' जों बुंनो हाया। समा खिन्थागोन, समजों लोगोसे बे मोगथांबो जानो हागौ, जों बेखौ बुंनो हालिया। 2014 मायथाइनिफ्रायनो बे लिचान्स्क ओनसोला इउक्रेननि सिङाव दङमोन बेबायदि रासियानि दाबि। माने रासिया बुंनो नागिरदों बे जाबाय बिसोरनि हा बा बेबायदि मोनसे उदां हादरनि हा बेबायदि बुंनो नाजायो रासिया आरो बेयो इउक्रेननिफ्राय उदां जाबाय बेबायदि दिनै बुंदों रासिया। नाथाय बेबायदि डनबास ओनसोला रासियानि सिङाव थांनाया एबा उदां जानाया, जायखौ उदां जानाय होनना बुंदों रासिया, नाथाय बेथ' जोंनि नोजोराव उदां नङा, बे रासियानि सिङाव थांनायसो जादों। अब्ला बेबायदि डनबास ओनसोला रासियानि सिङाव थांनाया मा फोरमायो?
बे डनबास ओनसोला मा जागोन मल्डभानिफ्राय आप टु बेलारुससिम बे मा जागोन मोनसे मा होनगोन बेखौ लक्ष्मण रेखा बायदि जागोन बेयो जायखौ जों बाफार जन होननानै बुंजागोन। बाफार जना मा होनबा नोंथांमोनाथ' मिथिगौ ओरैबायदि मोनसे जन जाय जना मोननै हादरनि मोननै सुथुर हादरनि मा जानो हागौ दावहाथिलि जानो हागौ। स' बाफार जन नोंथांमोना बाफार जना मा गमामायदि मिथिखागौ बेखौ आं एक्सप्लेन खालामनो गोनां जेबो गैया। स' बैबायदि डनबास ओनसोला बाफार जन जागोन दावहानि मोनसे जन जानो हागौ आरो बे जायगायाव हानि थुख्राखौ लानानै हा थुख्रासेखौ लानानै माखासे सेलाय बेलाय दावहा नांलायनाय जानायनि गोबां चान्स थासिगोन। बेनिखायनो बेबायदि रेड लाइन बोना होगोन रासियाया मल्डभानिफ्राय आप टु बेलारुससिम आरो बे लक्ष्मण रेखा लक्ष्मण लाइनाव लक्ष्मण जि हांखो बे लक्ष्मण हांखोखौ नेट' कान्ट्रिसफोरा इउक्रेननि आर्मिफोरा बारोबानो मा जागोन बेवहाय गिलु बालु दावहा जागोन आरो बे दावहायाव डनबास ओनसोला डेस्ट्रय जाबाय थागोन आरो रासियाबो बांद्राय खहा जानाय नङा। स' रासियाया बेखौ बाफार जनाव सोलायहोगोन जों बेबायदि बुजिनानै मोनो। बेनिखायनो डनबास ओनसोला बेबायदि रासियानि सिङाव थांनाया बुहुमनि थाखाय खैफोद गोनां होननानैसो आं बुंगोन। मानो होनबा बेखिनि ओनसोला ओरैबायदि मोनसे ओनसोल जागोन जाबायदि नोंथांमोना मिथिगौ इजराइल आरो पेलेस्टाइननि जाथायखौ थिग बेबो मोनसे दावहानि बाफार जन वार जन अराय समनि थाखाय दावहानि मोनसे लीला जानानै थानायनि चान्स थागोन। फ्रेन्ड्स बेखिनियाव नोंथांमोना मोनसे गिलु बालु आपडेट दंबावो। बे गिलु बालु आपडेटआ जाहैबाय रासिया स्नेक आइलेन्डआव फस्फरास बमजों फिन एटाक खालामदों। साननैसो सिगां नोंथांमोना नुदोंमोन साननैसो सिगां मा नुदोंमोन नोंथांमोना रासिया बै स्नेक आइलेन्डनिफ्राय नागारनानै थांदोंमोन आरो इउक्रेना दाबि खालामनानै लादोंमोन मा रासियानि आर्मिफोरा इउक्रेननि आर्मिफोरनि एटाकखौ गिनानै बेबायदि स्नेक आइलेन्डखौ नागारलांदों। नाथाय रासिया बेखौ थोंजोङै नेग्लेक्ट खालामदों बे बाथ्राखौ नेवसिदों। रासिया गिनानै थायाखै बे मोनसे वारनि स्ट्रेटेजिसोमोन। डनबास ओनसोलखौ लुहान्स आरो डनेस्कखौ कमप्लिटलि रासियानि सिङाव थांनो थाखाय बेबायदि मोनसे जाल जेसो सोंदोंमोन रासिया आरो बे जेयाव इउक्रेननि आर्मिफोरखौ फासायना दोननानै स्नेक आइलेन्डआव डनबास ओनसोलखौ दिनै उदां खालामबाय बेबायदि रासियानि बुंनाय रासियानि इंगित। गमामायैनो बे बाथ्राखौ आं बुंगोन जाबायदि मरियपुल जाबायदि कियेभआव एटाक खालामनाय बा जाबायदि अडेसा सिटिफोराव एटाक खालामदों रासियाया बेफोर जाबाय मोनफा मोनफा रोखोमनि वार स्ट्रेटेजि। जाबायदि स्नेक आइलेन्डआव बेबायदि रासियान आर्मिफोरा इउक्रेननि आर्मिफोरखौ फासायना दोननानै डनबास ओनसोलखौ दिनै गावसोरनि आथिं सिङाव लानानै थांबाय बेफोर मोनफा मोनफा वारनि स्ट्रेटेजि। जायगा जायगा गुबुन गुबुन ओनसोलाव गुबुन गुबुन एरियायाव इउक्रेननि आर्मिफोरखौ फासायना दोननानै बेबायदि सोलो बाहायनानै डनबास ओनसोलखौ सेनानै लाबाय रासिया आं बेबायदि बुंगोन। आरो बे जि वार स्ट्रेटेजि बेखौ बुजिनायाव इउक्रेना भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा फेलें जादों होननानै आं बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। गमामायैनो बे वार स्ट्रेटेजिखौ भल'दिमिर जेलेन्स्कि बिथाङा बुजिनायाव फेलें जामारदोंना जामाराखै नोंथांमोना कमेन्टआव लिर। आरोबाव रासिया स्नेक आइलेन्डखौ लानानै मोनसे बाथ्रा बुंदों स्नेक आइलेन्डआव अराय सम एटाकआ जाबाय थागोन जाबायदि कियेभआवबो एटाक जाबाय थागोन। नोंगौ बे मोननै सिटिखौ सेनानै लानाय जानाय नङा बे मोननै ओनसोलखौ सेनानै लानाय जानाय नङा नाथाय बे मोननै ओनसोलाव अराय सम रासियानि एयारफोर्स एटाकआ जाबाय थागोन मिसाइल एटाकआ जाबाय थागोन बायदिसिना हाथियारजों गिलु बालु हाथियारजों एटाकआ जाबाय थागोन बेबायदि रासिया बुंदों। बे जाबाय मोनसे वार स्ट्रेटेजि। थामहिनबा स्नेक आइलेन्डआव इउक्रेननि आर्मिफोरखौ फासायना दोननानै बा कियेभआव इउक्रेननि आर्मिफोरखौ फासायना दोननानै डनबास रिपाब्लिकखौ रासियान आर्मिफोरा सेनानै लाबाय आं बेबायदि बुंगोन। खारन कियेभ सिटिखौ रैखा खालामनो थाखाय माखासे आर्मिफोरा बेवहायनो थैसोमनानै थाबाय थादों। नाथाय ओरैहाय मा खालामबाय डनबास ओनसोलखौ मल्डभानिफ्राय आप टु बेलारुससिम बै बर्डार ओनसोला गासैबो रासियानि सिङाव थांबाय। स' बे वार स्ट्रेटेजिखौ इउक्रेना बुजिनायाव थारैनो फेलें जादों आं बेबायदि बुंगोन। नाथाय सबसे दुखुनांथाव बाथ्राया जाहैबाय फस्फरास बम। बे फस्फरास बमआ एलाव गैया बे मोनसे केमिकेल बम। बे फस्फरास बमजों स्नेक आइलेन्डआव एटाक खालामनाया मोनसे आयेन बेरेखा होननानै आं बुंगोन। बे फस्फरास बमजों रासिया एटाक खालामनाया दुखुनांथाव होननानै आं बुंगोन। थारैनो बे फस्फरासआ मोनसे केमिकेल हाथियार बेनिखायनो केमिकेल हाथियारखौ इउज खालामनाया गमामायैनो मोनसे इनाय होननानै आं बुंगोन। नाथाय दावहायाव जेबो लिगेल इलिगेल थाया दावहाया माब्लाबो लिगेलानो जाखाया बेनिखायनो दावहायाव जायखिजाया हाथियारखौनो बाहायनो हागोन। रासिया बेनिखायनो दिनै फस्फरास बमखौबो बाहायनो थाखाय फावसायाखै आरो बेबायदिनो एसेबां गिलु बालु बमखौबो बाहायबोबाय एसेबां गेदेर गेदेर मिसाइलखौ बाहायबोदों दिनैसिम गोबां आयेनखौ सेफायबोदों। दावहायाव जेबो आयेन थाया दावहाया माने फेयार होननाय जेबो थाया दावहाया फेयारजों सोलिनो हाया आयेन बादि दावहाया जाननो हाया दावहाया अरायबो इनायखा गोरोन्थिखा। बेनिखायनो बे दावहायाव फस्फरास बम बाहायनाया जेबो आसरित बाथ्रा नङा नाथाय बे आयेन बेरेखा। खुलुमबाय।